आथिखालाव पेट्रल, डिजेल, थाव आरो गेसनि दाम बारायनायजों लोगोसे फिन आरोबाव बारायबावनो हागौ संख्रिनि बेसेन। बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे ब्रेकिं निउज। संख्रिनि बेसेना बारायनो हासिगौ। हरखाबै संख्रिनि बेसेना बारायनायनि लामा लादों। हादराव संख्रिनि बिबां खमायलांनायखौ नुनो मोन्दों। गुजरात रायजोनि संख्रि बानायग्रा जायगायाव संख्रि दिहुननायाव बेले-बेजे नुजाथिदों। बे बेले-बेजे जानायनि जाहोनानो जादों थांनाय बोसोराव गुजरात रायजोआव अक्ट'बर दानसिम थाद'नाय गैयै अखा हाबाय थादोंमोन। बे बोसोरावबो बेबायदिनो जायोब्ला संख्रिनि दिहुननायाव गोबां बेले-बेजे नुजाथिगोन एबा गोबां बिबांनि संख्रि दिहुननो हानाय नङा। थामहिनबा थांनाय बोसोरनिफ्राय खमसिन बिबाङाव फैगोन, जायनि जाउनाव संख्रिनि बेसेना हाथाय बाजाराव बारायनो हागौ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन-गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360